दिनै 5 सेप्तेम्बर एबा फोरोंगिरि सान। दिनैनि बे गोथार सानखौ हादरनि खना खनला रायजोआवनो फोरोंगिरि सान महरै फालिनाय जायो। नंगौ, फोरोंगिरियानो सोरां आरो खोमसि, गेबें आरो गोरोन्थिनि थार लामाखौ अराय रोखायै दिन्थिना सुबुं समाजाव गोथों लामा दिन्थिनानै समाजाव साफा साफा सुबुं सम्पद सोरजिग्रा आरो दिनैनि बे गोथार सानावनो सोलोंथाइनि देरसिन गुरु होनना जों बयबो फोरोंगिरिफोरखौ मान होयो आरो जों अराय सिबियो। बे गोथार फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानैनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो कलागुरु बिष्णु राभा डिग्री कलेज जिबिनि आफादगिरि डक्टर नीलोद स्वर्गियारिया बिथाङा कलागुरु बिष्णु राभा डिग्री कलेजनि साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ मान बावहैनाय जायो आरो बे मान बावहैनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो फरायसा आरो फोरोंगिरिनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनाय आरो फरायसाफोरखौ जेब्लाबो फोरोंगिरिखौ मान होना जिउआव अराय दावगालांनायनि गोनां बेसेन गोसा बिबुंथिजों बोसोन होनानै दिनैनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दानिया फैदो गोथार फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारि बिथाङा मा फोरमायखो जोंनि खौरांनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि। फोरोंगिरि साननि बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो फोरोंगिरिफोरनो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय जासिहरबाय। दिनैनि बे गोथार सानाव फोरोंगिरिफोरखौ मान होनानै आरो फोरोंगिरिनि इयुन गोजों जिउ हास्थायनानै बयनोबो आङो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनाय मोजां मोननायखौ बावहरबाय। आं दिनै नैबे कलागुरु बिष्णु राभा डिग्री कलेजाव जोंनि डिग्री कलेजनि गासैबो फोरोंगिरिफोरनो मोनसे मान बावनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव नुजाथिफैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। नैबे कलागुरु बिष्णु राभा डिग्री कलेजनि मानिजाथाव जोंनि प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरिफोर दङ, बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनि फोरोंगिरि साननि हामग्लायनाय जासिहरबाय। बिथांमोननि इयुन संसार आरो इयुन गोजों आं हास्थायदों। बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौ लानानै बा फोरोंगिरिफोरानो जोंनि ओनसोलनि भबिष्यत आरो फोरोंगिरिफोरा जोंनि सुबुं धोन दानाय मोनसे बिथांमोनानो खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोनखौ लानानै जों गौरब। गतिके दिनैनि दिनाव बिथांमोननो जोङो जोंनि सिबिनाय आरो अननाय जासिहरदों। दिनैनि जे गोथार सानावहाय गासै फोरोंगिरि बुहुमनि फोरोंगिरिफोरनिसिम मा मेसेज होदों? जों मिथियो जे बुहुमनि फोरोंगिरिफोरनिसिम बा फोरोंगिरिफोरानो समाज दानायाव गिदिर बिफाव बिथांमोना लादों, गिदिर बिबान लाबोदों। गतिके बिथांमोननि मोजांनि थाखाय आं आसा खालामदों आरो फोरोंगिरिफोरा जुदि जोंनि ओनसोलाव जोंनि समाजाव बा फोरोंगिरिफोरखौ जोङो जुदि सन्मान होयो, निस्सय जोङो फोरोंगिरिनिफ्राय मोजां मोनसे फिथाइ रिजाल्ट मोननो हागोन होननानै जोंहा जेब्लाबो आसा खालामनाय दङ। बेथन मोनालासिनो गोबां फोरोंगिरिफ्रा जे गावखौ बावसोमनानै फोरोंथाइ होबाय थादों, सरकार बिथिंनिफ्राय मा बुंनो दङ? गोबां फरायसालिफोर दङ, गोबां कलेजफोर दङ, बिथांमोननि कलेजफोरा दासिमबो जायाखै। बेखौ जोङो बिटिआर सुक्तिनि जि दफा, बे दफा मथे जोंहा 10खन कलेजा जानो थांगासिनो दङ आरो 10खन कलेज जाखांनायनि उनाव जोङो हाइ स्कुलखौ लागोन। हाइ स्कुलनि उनाव एमइ स्कुलखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामगोन। फारि फारि जोङो कलेज लेभेलनिफ्राय लाग्रोनानै जोंनि ओनसोलाव थानाय जि भेन्सार कलेजनि समयसा, प्रभिन्सियेलाइजनि समयसा, बे प्रभिन्सियेलाइजनि समयसाखौ जों सरकारजों लोगोसे आसाम सरकारजों लोगोसे सावरायनानै मोनसेनि उनाव मोनसे जे बिटिआर सुक्तिनि जि दफा, बे दफाखौ मावफुंनायाव जोङो आखाइ होगासिनो दङ। जों मिथिगौ नैबे जे जौमा फरायसालिनि नोंथाङा जिबिनि प्रेसिडेन्ट आरो बिटिसिनि जे मावफुं सोद्रोमा, नोंथाङा मा बुंनो दङ जे जौमा फरायसालि जे जौगानायनि बिथिङाव दासिमाव बेसे? जोंहा नैबे जौमा फरायसालिनि आङो जिबिनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ साबायखर जासिगोन। बिथाङा बा जों सरकाराव फैनाय लोगो लोगो आं बिथांनो जोङो मेम'रेन्डाम होनाय लोगो लोगो बिथाङा नैबे डिग्री कलेजनो 1 कौटि थाखा ग्रान्ट हरदों। गतिके बिथांखौ आङो साबायखर जासिदों। बेहाय गोबां इनफ्रास्ट्राक्चारनि समयसा दङ, बेखौ जोङो समाधान खालामनो थांगासिनो दङ। बेजों लोगोसे जुनियर कलेज जोंहा खाथियावनो दङ, बिथांमोननोबो मानिजाथाव जोंनि चिफआ 1 कौटि बिथांमोननोबो एकालीन मोनसे इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय हरदों। बिथांमोननोबो आङो बिथांखौ आं बिनि थाखायबो आङो साबायखर जासिदों। फैबाय थानाय समाव जोङो जोंनि नैबे कलेजखौ आरो गोबां मोजां मोनसे बेबस्थासिम लांनायनि थाखाय जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों सावरायनानै इयुनाव जौगासार महर होनायनि जोंहा थांखि दङ।
जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच एस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुला दाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।